Merry Christmas, Mare. Yeah. Merry Christmas. Merry Christmas. Merry Christmas, Ande. Merry Christmas. Sana khanani preparation a. Nei angth ha bab जाखानांगोन pita Bodoland pita, this is Bodoland pita. Oh. Nei, Robina दिनैनि बर'दिननि थाखाय अमा बेदरनि थाखाय सामब्राम एवदों थाव होदों बिथांमोन सानैया बेदर इनचार्ज रायजोफोर एबारनि बेदरा गोथाव जाथारगोन नायदो आइजोफ्राबो संनाय खावनाय बेस्थ' जोब रायजोफोर एबारनि महिलाफ्रा गोदान जेनेरेशननि जोंनि उनफालोनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्रायनो देग्लायनि आलु गोदान आलु जानो गोथावथार बाबुआबो नै आला बिबैजों फैदों अमा बेदर जायैफोरनो दाउ बेदरबो रेडि रायजोफोर आरो जाय दाउ बेदर जाया बिथांमोनासो अमा बेदर मोनजागोन रबिना गोसो होथारदों सामब्राम एरनायाव Rubin, मा बेदर बेलाय? Iyo अमा बेदर. अमा बेदर? औ. मोजाङै एवथारदो दिनै. मोजाङै जानोसै. 10 मास खस्थ' खालामना फैबाय आरोना. गोजान महाराष्ट्रनि मिथिंगा आरो बे बड'लेण्डनि मिथिंगाया माबायदि? एखे माबायदि फाराग? गुसुआ बिथिं अयथासार गुसुआथ' मोनामानि थान्दा समायनांगौ जानुवारि माबा उन्दुनो हाया जानुवारि माबा जानुवारि दाबो डिसेम्बर दाबो दाउ बेदरनि इनचार्ज बिसोर सानैया
लावखार आरो आरफोर बे हादोराव लावखारफोर फोथाराव थानानै हराव गावसोरनि फालोखौ नेदोंमोन आरो फोरबोनि सासे आरफ आखाइ खबनि दे बयबो
सोरगोआव दावहा नांगौ लास्टआव बिसोरो दावहा नांगौ सयता गामियाव मिखाइला गामियाव आरो बे सिगाङाव बाहागो Oh, foto sabaygan. Aja. Aye, kusina? Amaya oma sabai. De, omen best na? Kumia sih bisa action atau ya menakina. Hah? नै आबै आबैनि बिनानावलाय बियो आंनि बाबानि बिमानि बिनानाव मा जाखो सिख्लाफोर नोंसोरो दाउ बेदर ना अमा बेदर र' नोंखौबो लानि आं नों मा रानदों दालिया गोथाव ना आं मिथिखादोंब्रा नोंसोरखौ आं गोसोआव दंजोबो Oi, sikla. Nailai.
Ăn fai. Tao dè cái những gì cái nó xì ra Mama ơi. Hun ơi. Hello hân. Hello lại đây này. Hun lấy. Ang Christmas ana fैबाय होन. Ơi, Ang थिगसे बेदर जासिगोन. Wow, this is from Fast Track. Phải lấy mama phải. Phải lấy. Wow. Ra vậy đấy. Thank you. Ending. Đây. Hello, hello, hello. Xa lưng đường. Kỳ lạ. Ơi. À. I have invited my friends. आंनि लोगोफोरखौ क्रिसमासाव इनभाइट खालामदों बिसोर फैबाय नैबे आंनि बैनाय दासो फैदों ओमफ्राय आंनि लोगो गोजा बिसोरो पार्टनार गोजा नै एड्रियान नै मामाया औ गोजौआव थाङो नामा दे साव दे
एड्रियान नों ओंखाम जाबाय नायलाय नायलाय आइया एकदम गुदुं गुदुं लारु सावदों आइजों अल्पनाजों आं गोसोआव दङ गोदो उन्दैयाव एकदम 3थानिफ्रायनो सावोमोन आइया 3था गाहामनिफ्रायनो सिखारसिगोन सावसिगोन आरो ओमफ्राय जों फुङाव सिखारबाथाय एकदम लारु जासिगोन गुदुं गुदुंनो आंनि फेभरेटआ लारुमोन नालाय ओमफ्राय सिखारबाथाय माने बे मोदोमनायखौ खोनाखागोन आरो ओरैबायदि दाना जुगफ्रा एसे सोलायबाय बिदि बुरजा बुरजा सावला एफा एफा सावो होयो नै दाबो हगारलाय बेखौ खोन्था हगारलाय होयो लारु This is made with rice नै आं बिदिनो जायोमोन हनै बे थेफाया जानाय बायदि हनै नायलाय नै आं बिदिनो जायोमोन गोदो আজি আমার আলহী ক্রিসমাস আলহী बेबो बैनाय एकदम बन्धु बेस्ट फ्रेन्ड लाजिनालै जा अमा दाउ औ ओमफ्राय बे मा जाखोथाय मेरला जागौ हायो औ क्रिसमासनि दाउला खासि औ दाउला खासि अमा थावख्रि